राजधानी दिल्लीयाव जमुना दैमानि उसिफावनायाव दैबाना। खुलुमबाय, रिलाइभ निउज 24 बड' नायगिरि नोंथांमोनखौ बयखौ फिन बरायफिननाय थाबाय। सानदों नामा हिमाचल प्रदेश, आसामनि चिरां, बङाइगाव, गहपुर, गसाइगाव, बिजनी, लखिमपुर, धेमाजि, डिब्रुगड़आवल' दैबाना? नङा, बेखौ सानदोंबा गोरोन्थि जागोन। सानफ्रोमबो थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायनि जाहोनाव भारतनि बिखा एबा राजधानी दिल्ली नोगोरमायावबो जमुना दैमानि उसिफावनाया दैबानाजों दिल्ली नोगोरमायाबो दैबिहां थासारियाव दंसै। दिल्लीनि मोनफ्रोमबो जायगायाव दैबाना लोमै गैला। मा लाल किल्लाल', मेट्र' स्टेशन, बास स्टेन्ड, सरकारनि मावख', सरकारनि नङै मावख' आरो सुबुंनि थांलाय फैलाय राजा लामा, रेल लामा लोमसावजोब्बाय। मख'नो गोनांदि जायगानि साधारन सुबुंफोरजों लोगोसे गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय दावबायारिफोराबो थांलाय फैलाय हान्था मेलाजों लोगोसे हाथाय बाजार खालामनायावबो जेंना गोग्लैनानै दं। फारसेथिं दिल्ली सरकारा माखासे सांग्रांथि होनायजों लोगोसे हान्थामेला थांलाय फैलाय राहा आरो सरकारि मावख', सरकारि नङै मावख'फोरखौ देवबारसिम बन्द' फोसावदों।